हेल' लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि आपडेटआ जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद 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 गोजोनथाव। बिराद गोजोननाय मोनदों आङो बे आपडेटखौ लानानै। दिनैसिम आङो बे फार्स्ट टाइम इउटुबाव बेफोरबायदि आपडेट आं मोननाय जादों आरो आङो माब्लाबाबो सानाखैमोन जे इउटुबा बेफोरबायदि आपडेट खालामसिगोन, बेफोरबायदि माने मोनसे माखासे चेन्जिं खालामसिगोन होननानै। जायनाव साबस्क्राइबार खम, बिथाङाबो थाबैनो रां खामायनो हासिगोन। आरो सेकेन्ड आपडेटआव दङ, जाय सर्ट्स भिडिअ बानायो बिसोरनि थाखायबो गोजोनथाव खौरां आरो जाय मिउजिक, डान्स, मेथाइ खननाय, करिय'ग्राफार, बिसोरनि थाखायबो जोबोद मोजां खौरां। लोगोफोर, इउटुबाव बुंदों, "YouTube opens more pathways for creators to make money on the platform." माने इउटुबाव माने जोबोद माने हानायमानि इउटुबारफ्रा थाबैनो माने रां खामायनो हाथों आरो जेसेनो हायो एसेनो माने रां खामायनो हाथों होननानै इउटुबा माखासे इउटुबनि जिथु पार्टनार प्रग्राम, बेखौ माखासे चेन्जिं खालामनाय जाबाय। लोगोफोर, आं आपडेटखौ खिन्थालांसै फारि फारि। जोबोद गोजोनथाव खौरां। आं बे आपडेटखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैनानै आं बांसिन गोजोननाय मोनदों। अ गड, आं मालाबा बेफोरबायदि आपडेट फैगोन होननानै सानाखैमोन। लोगोफोर, भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा दानो बेयावनो लाइक खालामखा आरो बेफोरबायदि निउ आपडेट मोनबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो। लोगोफोर, आं नोंथांमोननि थाखाय मोनफ्रोमबो भिडिअआव बुंबाय थाखायो, आं जेसेनो हायो एसेनो गोदान गोदान आपडेट, मिथियैखौ मिथिहोनो थाखाय आं भिडिअ लाबोबाय थायो। स' दा आङो फार्स्ट आपडेटखौ खिन्थाग्रोनि। लोगोफोर, फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय जायनाव साबस्क्राइबारा खम, जायनाव साबस्क्राइबारा खम। लोगोफोर, जायनाव दाथ' नोंथांमोना मिथियो, जोंहा इउटुबनिफ्राय रां मोननो थाखाय, चेनेला मनेटाइज जानो थाखाय जोङो 1000 साबस्क्राइबार आरो 4000 watch hours time complete खालामनांगौ। अब्लासो जोंना चेनेला मनेटाइज जायो, आन्डार रिभिउआव थाङो। बिनि उनाव नोंथांनि भिडिअआव एड्स फैयो। बिनिफ्राय बे एड्सनिफ्राय इउटुबा 55% दानो, अ सरि, नों 55% मोनो आरो इउटुबा 45% नोंथांनिफ्राय लायो। आरो नोंथांनिया जेसेबांखिनि डलार जायो, 100नि उनाव आप जायोब्ला नोंथाङा बिनि माबाखौ गुगोल एडसेन्सआव आपडेट जायो। बिनिफ्राय नोंथांनि बेंक एकाउन्टआव ट्रान्सफार जायो फैसाया। स' बेखौथ' बयबो मिथिखायो। जोंहा दा गोदान इउटुबार जिथु साबस्क्राइबारा खम, बिथांमोना माने 1000 साबस्क्राइबार खालामलायनांला आरो 4000 घन्टा नोंथाङा कमप्लिट खालामलायनांला। खिन्थु बे आपडेटआ दिनै नङा, जानुवारि, नेक्स्ट इयार जानुवारि 23निफ्राय बे लागु जाबाय एबा जासिगोन एबा जाबायानो होननानै हमनानै लादो। इउटुबा माने गावनो रोखा रोखा क्लियारिटि गासिबो डिसकास खालामखादों। आं एनालिटिक्सखौ माबाखौ आर्टिकेलखौ नोंथाङा डिसक्रिपसनाव आं होगोन, नोंथाङा आर्टिकेलखौ फरायनो हायो। नोंथांमोना माने इउटुबाव जोबोद टेनसन जायो, नङा होमबा? 1000 साबस्क्राइबार माब्ला जागोन, 4000 घन्टा माब्ला जागोन? जोबोद लं प्रसेस, जोबोद गोलाव। इउटुबा माने नेबाय थानांगौ जायो। आरो इउटुबा बुंदों कि साफ्रोमबो क्रियेटर्सफ्रा थाबैनो रां खामायनो हाथों होननानै बिनि माबाखौ जिथु इउटुब पार्टनार प्रग्राम, बेखौ माने चेन्ज खालामबाय आरोखि। जिथु इउटुबनि टार्म्स एन्ड कन्डिसन्सखौ चेन्ज खालामना होबाय। 1000 साबस्क्राइबार नोंथाङा खालामलायनांला, जानो हागौ 400 साबस्क्राइबार बा 500 साबस्क्राइबारबो जानो हागौ आरो 4000 घन्टानि जायगायाव 1000बो जानो हागौ बा 2000बो जानो हागौ। जोबोद मोजां, जोबोद इन्टारेस्टिं आरो जोबोद गोजोनथाव खौरां। बेफोरबायदि आपडेट आरो मा नांबावगौ? बयबो इउटुबारा, गोदान गोदान इउटुबारा जोबोद चान्स मोनसिगोन आरो जोबोद माने खम समावनो मनिटाइज खालामनानै रांखौ खामायनो हासिगोन। 1000 साबस्क्राइबारनि टेनसन गैला, 4000 घन्टा वाच टाइमनि टेनसन गैला। दा सेकेन्ड आपडेटआनो जाहैबाय, लोगोफोर, सर्ट्स भिडिअ बानायग्राफोरनि थाखाय, लं भिडिअ, सर्ट्स भिडिअ बिसोरनि थाखाय। अके, जाय सर्ट्स भिडिअ बानायो, जाय सर्ट्स भिडिअ बानायनानै मोजां मोनो, गोबाङानो रिल्स भिडिअ बानायो, सर्ट्स भिडिअ बानायो। अके, दा बे सर्ट्स भिडिअआवबो एड्स फैसिगोन। बिनिफ्राय नोंथाङा गोरलैयैनो रां खामायनो हासिगोन। बाट नोंथाङा बे सर्ट्स भिडिअनिफ्राय एड्स फैसिगोन नालाय, एड्स फैनायनि उनाव नोंथांनि एड्सनिफ्राय रेभिनिउआ, बे सर्ट्स भिडिअनि रेभिनिउ, जिथु फैसा, जिथु आर्निं, बे आर्निंनिफ्राय नोंथाङा 45% मोनगोन आरो 55% इउटुबा लागोन। अके, जोङो लं भिडिअसनिफ्राय जोङो 55% मोनो, इउटुबा 45% लायो। बाट नोंथाङा सर्ट्सनिफ्राय 45% मोनगोन, 55% इउटुबा लागोन। खिन्थु मोनगोनथ'। अके, बेयाव जेबो प्रब्लेम गैया। आरो थार्ड आपडेटआनो जाहैबाय, लोगोफोर, जाय मेथाइ खनग्राफोर आरो जाय मेथाइजों मोसायो, मिउजिकजों मोसायो, जाय करिय'ग्राफार, बिथांमोननि थाखायबो जोबोद गोजोनथाव खौरां। लोगोफोर, जाय बिथांमोना टि सिरिसनि मिउजिक बा गुबुन मिउजिकफोरखौ लानानै गाव मोसानाय दिन्थियो, खनदेरनाय दिन्थियो, डुइट खालामनानै बायदिसिना बेफोरबायदि, माने बहाबा बहाबा माने फांसनाव मोसानायफोरा बोरैबा रेकर्ड जानायफोर कपिराइट क्लेम जायो, नङा होमबा? बाट दा इउटुबा बुंदों जे बेफोरनि जेबो टेनसन गैला, कपिराइट क्लेमथ' फैया। बाट बिनिफ्राय जिथु आर्निं जागोन, जिथु बेनिफ्राय आर्निं, बे भिडिअनिफ्राय जिथु आर्निं जागोन, बै अनारा खावसे लागोन, नोंथांनो खावसे होगोन। बेयाव कपिराइट क्लेमनि टेनसन गैला लोगोफोर। बेयाव जोबोद मोजां, इन्टारेस्टिं। आरो बिनिफ्राय आरो मा नांबावगौ लोगोफोर? नोंथाङा टि सिरिसनि मेक्सिमाम पपुलार सं, माने एकदम माने मेक्सिमाम पपुलार सं, मेथाइखौ नोंथाङा इउस खालामनो हागोन। आरो बिनिफ्राय बै अनारनो, मेथाइनि अनारनो, जिथु बे अनारनिफ्राय एसे थांगोन बेनाव, ओमफ्राय नोंथांनाव खावसे फैगोन। अके, कपिराइट क्लेमनि टेनसन गैला। बेबादि बेफोरबायदि आपडेटखौ आंनो नोंथांमोननो आंनि खामानिखौ गारनानैब्लाबो नोंथांमोननो आङो बे आपडेटखौ फुङावनो आङो बानायनाय जादों, बे भिडिअखौ बानायनाय जादों नोंथांमोननि थाखाय दसेबाबो, दान्दिसेबाबो। दिनै बिश्वकर्मा फुजामोन, आंनाव एसे बिजिमोन आङो। अब्लाबो आङो बेखौ दोन्थ'नानैब्लाबो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोननि सिगाङाव। भिडिअखौ माबायदि मोजां मोनदों लोगोफोर? मोजां मोनदों ना मोनाखै? नोंथाङा फिडबेक हर। आरो नोंथाङा गोजोननाय मोनदों ना मोनाखै, कमेन्ट खालामनानै खिन्थाहर बे आपडेटखौ माबायदि मोनदों। अके, अब्ला आं सिगाङावनो बुंखाबाय, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम। आरो बेफोरबायदि आपडेट मोनबाय थानो थाखाय नोंथाङा मिथिखायो मा खालामनांगौ। अके लोगोफोर, अब्ला भिडिअ बेखिनियावनो। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। आरो गोदान गोदान आपडेट आं नोंथांमोननि सिगाङाव लाना फैबाय थागोन। अब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।